जोबोद दुखुनांथाव खौरां। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय गम्बिरिखाथा गामिनि राजिब ब्रह्मनि सेथि फिसाज्ला उपेन्द्र नाथ ब्रह्मआ मैया हरखाबै गारिनि जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानानै दं। दा बिथांखौ धुबरी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं। थै आरो गोबां रांखावरिनि आंखालजों नखरनि मानसिफोरा भुगिनानै दं। बेनिखायनो गोसो अनफावरि नोंथांमोना दुखुथिया नखरनो होखानाय एकाउन्ट नाम्बाराव अनसुंथाइ हरनो गुरै खावलायहरदों दुखुथिया नखरा। फनपे नम्बर 6003352598, एकाउन्ट नम्बर 412724369550, IFSC कड SPIN 0000119, एकाउन्ट हल्डार गौरीकान्त ब्रह्म।